আমরা চেনার মধ্যে আমরা ত্রিপুরাবাসীকে সবাইকে নমস্কার, সবাইকে ধন্যবাদ। বেলাই বেলাইন হামবাই, বেলাই বেলাইন খুলুমখা যতন খাকা হামবাই आंनि चेनेल नायथ'नायन हामबाय फैयो। दिनै लायथानाय 2018 ओइ सालो बीजेपी बाय IPF टिक थालाये सरकार गठन खे फाइमनि सिगाङाव ब्रां 5 बছर त्रिपुरानो शासन क्षमता तुबिये फाइमनि यागुओ बुरा बुरचो बाता 2000 रेगा हाजिरा 300-400 टाका हिये आखे जे लेखा पढ़ा सुनुये बेकार क्लाय तुंनाय रावनो चाकरी रिनाय आखे 10,323 जनारनो चाकरी उचिब्रानो केस नामफिनाय आखे त्रिपुरा एडीसी एलाका ट्राइबेल चिंती प्रसारो तुंगमो एलाकानो डेवलपमेंट खेये तुई सानाय सरकार से चुं गठन उनखे आरो हे ब्रां बीजेपी IPF टी थालाये सामुं तांये मनि मिसियो ब्रां कोसे मदे तिनि चिनि तिप्रासारनि एरियाओ कमाजा डेवलपमेंट खेहा जतो जनगण स्राय स्राय नायसिदि आखलाय थांनाय अफचिनि अमित शाह बुं 2018 नि विधानसभानि सिगाङाव फाये एडीसी एलाका रनो उन्नति खेनाय आखे विभिन्न डेवलपमेंट नि सामुं उन्नति रिनाय आरो हिये चिनि एडीसी एलाकानि तिप्रासा ताखुरावनो साये थांमो मतेओ दिनै लासै बुं डेवलपमेंट खेफाया मियानि तारियाव बुं फाये साफेहा ब्रु ताखुरावनो आखे तिप्रासा एरिया रनो डेवलपमेंट उन्नति खेनाय आरो हिये साये थांफेहा आखलाय थांनाय बसिबा लाये थांहा बसिबा निमसियो चिनि एडीसी एलाका आखे तिप्रासाराव तुमो जाति तिप्रासा जाति राव तुमनि साकाव तमाजा डेवलपमेंट खेहा चुं स्राय स्राय खेनो नायेनो तो ताखुराव आरो मिचिनि जे तिप्रासा दफाराव बदिखे फालतु कौफी साये फिल नाइमा पॉलिटिकल आखे 90 स्मार्टफोन बावरिनाय BA MA मेट्रिक पास उंनायरनो लेपटप रिनाय हिये पारा कामी आमचाय साये जनगण विभ्रांत खेनाय थांसानो स्पाइनि नायनायनो चुंत्रे बुसकांगो चिंती प्रसारो बुथ केहाफो रिनि तांथो 2023 नि विधानसभानि सिगाङाव ब्रां विधानसभानि सिगाङाव फाये नावनाखे रिनाय आखे सौनाय आखे हिंनाय आखे खेनाय आरो हिये साये जोंनो तुमारिहा जों जतनो स्राय स्राय साये तंमायाव ताखुराव दिनैफो जों हुनि सामुं ताङि चापायमा तंखौ नौ काहाम क्रय वासन थुंला वालायनि नौखौ वानि यामचि खेसे चिंती प्रासा आमचायो जों मातंलायखौ ताखुराव आरो मि उaingsouh दे चिंती प्रासारनि साकाव बेलायनो हामया दिनै लासैये सरकाराव चुनो फिल्मबाय फिलसोहा 75 साल काहा चुनो फिल्मो बदिखेमा गवर्नमेंट चुं खातुंया चुं आरो मि बदिमा गवर्नमेंट चुं निद्दा जानायो चुं बदिमा गवर्नमेंट चुं हामयाया आरो मि फायदि चिनि थांसानि चबाव जबाद दिलायसिनाय 2023 साल जत्तो चिंत्री प्रसारनो बेलाय बेलायनो हामबाय
belai belai no khulumkha belai belai no dhonnobad jottono hambai।